नोंथाङा जे दिनै इउपिपिएल हानजायाव इउपिपिएल दलाव जइन खालामबाय मा थांखि लानानै नोंथाङा इउपिपिएल दलाव दिनै जइन जाखो? आंनि जइन जानाय माबायानो बेनो जाबाय जे दिनै बिटिसि एकर्ड जानायनि उननिफ्राय 15 बोसोरानो मोनसे हानजाया बे बिटिसिनि राजखुंथायखौ खुंबाय दं। दा जायखिनि जों आसा खालामदोंमोन बिटिसिनिफ्राय बा बिपिएफ हानजानिफ्राय जिखिनि डेभेलपमेन्टनि खामानिखौ लानानै मावगोन होननानै जों आसा खालामदोंमोन बेफोरखौ जों नुनो मोनबाय। माखासे खामानिखौनो दासिमबो मावफुंजोबाखै बा मावफुंजोबनो हायाखै। बेनिखायनो रायजोफोरा आं नुनो मोनबाय जे सोलायनायखौ लुबैदों। जे मोनसेल' राजखान्थि हान्जाया सलायबाय थादों। उनहालागै बिथांमोना माने बिराद दुर्नितिनि माबाखौसो लानो हमदों। बेनिखायनो आं सानो जे गोदान हान्जाया रायजोफोरा जेरै लुबैदों बेबायदिनो सोलायनायखौ आंबो हास्थायनानै आं दिनै बे इउपिपिएलआव गावखौनो बावसोमनो होननानै आं बे हान्जायाव बा दलाव आं जगदान खालामो। जे जेब्लाबो मानसिफोरा सोलाय सोल'खौ लुबैयो आरो आं बेखौनो सानो जे प्रमद बर' बिथाङा आखायाव हाथियार दैदेना जासेनो जे बर'फोरनि गेजेराव जे मोनसे थिउरिया हान्जानि मानसि दं होननानै बहुद दिन बदनाम मोनबोबाय थाबाय बिखेखकै एनडिएफनि बाथ्रा लानानै। दा आखायाव अस्त्र लायाजासेनो बेबायदि अस्त्र दैग्रा हान्जाफोरखौ माबोरै खौसे खालामजोबनो हाखो बे बिराद गिदिर मोनसे खामानि जादों। जायखौ रावबो राजनैतिक हान्जाया बे खामानिखौ मावफुंनो हानाय नङामोन। बा बिदिनो जों नुदों आसामावबो दिनै आलफा दं बा माबा माबि दङ। बिथांमोनखौबो दासिमबो स्वाभाबिक जिउ खुंनायाव लाबोनो हायाखै। दा बे खेथ्रआव प्रमद बर'आ मोनसे गिदिर खामानि मावदों। आरो लोगोसे बिटिआर जिथु सुक्ति जादों जुदिअ बेखौ दा MOSआव बा मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव बेफोर बाथ्राया दङब्लाबो बेखौ मावफुंनो बा इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोंनो मोनसे गोथों मोनफा मोनफा अर्गेनाइजेसन नांगौ। दा बेनि बिथोराव जों नुदों पलिटिकेल अर्गेनाइजेसन हिसाबै इउपिपिएलआ दङ बिपिएफनि उनावनो। जों आसा खालामो बेखौ जाफुंसार होनो गोनांब्ला इउपिपिएलआ गावनि आखायाव बे ओनसोलखौ दैदेननायनि बिबानखौ लानांगोन आरो मोननांगोनबो। बेखौ रायजोफोराबो लुबैदों। खारन एन्टि इनक्यूबेसन होननाय मोनसे फेक्टर दं। बे दा बिपिएफनि खेथ्रआव बे माबा जादों। रायजोफोरा मोजां मोनला। बेनिखायनो रायजोफोराबो सोलायनो नागिरदों नालाय आंबो बेयाव दिनै गावखौनो बावसोमबाय माबा खालामनानै जगदान खालामनानै। आरो आं आसा खालामो रायजोफोराबो बे सोलायनायनि सार्थआवनो भबिष्यत बिटिआरनि सुक्ति मथे जिखिनि खामानि मावनो होननानै बेयाव लिरनाय दङ सुक्तियाव बेफोर जाफुंसारनायनि थाखाय जों बे राजखान्थि हान्जा जितु इउपिपिएल बेखौ जों देरहानांगौ। आरो आं आसा खालामो दुलाराय रायजो राजायानो बर'ल' नङा सोरबा बर' बा अना बर' बा जिखुनु जाथि बा धोरोमनि मानसिफोरानो गासैबो खौसे जानानै बे हान्जाखौ बिटिआरनि
उलाफादाव फज'गोन होननानै आं आसा खालामदों आरो रायजोफोरखौ आं बेखौनो खावलायो